लाजिगैयै मावै सादुआ बेनिलायनो दिखा लाना सिख्लाफोरनि मोखां नायनो हामिया अखा हानायावबा माखौ मोसादों मोदोम नांजानो जा सिख्लाफोरनि आखाइ नायनो थांसैलाय बियो हैद साला मुर्खनि फिसा अथम बोसोरसेल'मोन बारलांबाय एसे गोबाव थानो हायो नामा नोंनो बुंदोंमोन माथो बेदर जाग्रा मोसाया माब्लाबाबो गांसो जाया होननानै दालाय नायखांग्रा जानानै गरसे गरनै मोन्दों माथो गाज्रि जादों बोराय बैसोआव बेफोरखौ मावना जायाब्लालाय माखौथो मावना जाबावनो आंलाय नांखांबाय आंनो बेफोरबायदि फैसाखौ सिख्लाफोरनि आखाइ बिलिरनो मोननाय खायदासो बियो ओइ मुर्खनि फिसा अथम खालि सन्देल' नोंनिया आफाया नोंनि आखलखौ दाबो सोलायनो रोंला नामा आं नोंनि थाखायनो जेरावबो ओंखारनो हाला थोद जाम्बि आखलखौ सोलायनानैथ' दा आं आखाइ नायग्रा जाबाय बाद हो आइ नों बेफोरखौ जिंगासिनो नाङा थां बै मबाइलखौ लानानै पाबजि गेलेहैथां हरि ओम हरि ओम दे होनबा दा आं थांसै अ थांसै ओ आदै आदै ए आदै फैदों फै जिराय फै जिराय आदैया दं नामा आदै दङ नै मानसि फैदों हरि ओम हरि ओम ए नोंस' औ आदै मा खौरां माने आंना उदै सानायानो हामनो रोंलालै आदै गोबां अजाजों नायजाबाय मोदायबो लुजाबाय माथो जेबो फिथाइ थानो रोङाखिसै बेखायनो नों आदैजोंसो नायजानो होननानै फैबाय आं हे आंहाथ' सम गैथारालै दा हाब आदै दान्दिसे सम होदोब्रा गैया एखेबारे समान गैथारा आसुरसो जाना दं आङो फिक्स प्रग्राम हाब आदै एसे अनदोब्रा आंबो बेखौनो बुंनो नागिरदों नों आंखौ एसे अनदो हिनजाव सिख्लाफोरनिखौसो रोंगौहाय बेयो आदै हौवाफोरनिखौ रोङा होद साला असयबोनि फिसा अथम बेरे फुंजानि जाथ्रा गैयि खोथाखौ बुंलायबाय नोङो हस्तिनिनो जात सल' हरि ओम नानि नोंनि आखाइ नायै नायै आङो आरो नोंनि मबाइलनि फुटप्रिन्ट होखारै बे फुटप्रिन्टफोरा आंनि अन्तरावसो हाबबाय नंदों आं मा बुङो आबौआ नो इउ आर रं आबौ नङा आदा अके आदा हरि ओम हरि ओम आं दिनै गोदानसो नायजानो नागिरदोंमोन बुजिदों आं हरि ओम हरि ओम बोरै आखाया मा जाखो नोंनिया फिसाइ जागोना मोजां खिन्थु परिबारासे आदाया गावखौनो बुंदों बियो आं जाया माथो नोंजों जाम्बिनो बे नोंनि आखायाव लिरनाय थानायखौ बुंदों आं जाया माथो आं सालिनो हायना मुलिखौनो होनांसिगोन नङाबा जानाय नङा माबा नानि आं बेखौ दानगारनोबो हायो
दानगारथारनांगोनबो आदा जौसे रां नांगोन किन्तु जागोन दे हरिओम जाबाय दे दानगारबाय आं न' फैसाया फैखालाबो आं फैया दसे उनाव नुगोन र' हरिओम हरिओम ओइ सेंग्राफोर केस होगोन आं किन्तु नोंसोरखौ केस होगोन केस होनो भिडिअ लाखाबाय फेसबुकाव हेगारनांगोन मा फेसबुक बिलाय हगारना हो मा फेसबुक बिलाय नाङा आदामोन नाङा हेगारनाङा प्लिज आदामोन ओइ नागारसो मा फेसबुक बिलाय जेबो जाया है नों जेबो मिथिया प्लिज आदामोन दा हगार फैसा नांगोन फैसा बेसेबां 500 5,000 5,000 आंनियावथ' एसेबां गैया हरथि दं एसे खम दं हर जागोन लांजोब डिस्टार्ब खालामबाय थायो थांनायसै दावदारा बिसाव धै बादो Hey, soर बेलाय सोर बियो सोर पार्वती सोर पार्वती Don't touch me! आफा नोंनि आखला मानो एसेबां गाज्रि न'आव ओरैनो सानै आइजो दंखायो नोंहा मा खस्थ' जादों आइनि खोथाखौनो मानो एसेबो सानाखै नोंसिनि खोथा साननानैथ' आङो सासेबाव लाबोदों उन्दु जाबानोथ' जायोना नोंसोरो ओंखारला नोङो बबेयाव थांनानै हिन्जाव साबैसे लायो लाहै नोङो आं न'आव थानो मोना नोङो बे न'आ नोंनि नोमफा लुनाय नामा न'खौ नोमफा लुना होफैदों है हाला मोसौनि फिसा अथम ओंखारलां hey Guru adi सना लाबोनायाव बे सिलिभारफोरा मानि सिथिंसिथा सानसे फस्थायनांगोन नोङो बाबि
बै बिबार बारियाव समाय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया